हेलौ गाइस नै माइया मोनजोबलायबाय दाना खामला थामलाखौनो मोनस्लाबलालाय मोननायावबो फटकरे हानायावबो फटकरे गायनायावबो फटकरे गायनांगौ नै मोननायाबो मोनग्लाबजोबलाबाय खामला मोनला मा मोनला जेरैबो ओरैबो मोनजोब्बाय नै मोनजोब्बाय खामलाखौनो मोनबावासै आंथ' नागिरबाबो गाबोन मोनगोना मोना जाखो गोजा जोबसै नै गोमोस्लिउजोबसै मोनजोब्बाय मारै जाबावनांगौ जाखो फैसाबो खामायनो मोनला माबो मोनला जाजोब्बाय जेबो जारला रोगादो ट्रेक्टरजों मारा होदोलाय ट्रेक्टरजों फैसाफ्रा फैसा मा हाथारनांगौ जाखो खामलाया नायलांबाय थागोन आं जेबो जायाखै दाबो जेराव माइ दं बाव मोनजोब्बाय जेरावबो जेरैबो दतमा क'क्राझार थां दतमा क'क्राझारजोंबो गुवाहाटि थां गुवाहाटिजोंबो बङाइगाव थां बङाइगावजोंबो मोनजोब्बाय जेरावबो मोनजोब्बाय खामलाया हाबबावनांगौ जाखो खामलाबो मोनला दामलाबो मोनला जारला जेरैबो जारला थाखा फैसानि बेराफारसे नायलांबाय थाल' आं सोरलांबाय थागोन मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट हर लोगोफोर जौगालांनो हानाय बायदि गाइसफोर दालां मोनलायबाय दालांनिफ्राय आरो ओरै जाजोबलायबाय माबोरै जाजोबलायबाय माइया आरो गिदिं जेरैबो मोनजोबखाबाय आंनि खामलाफोरखौसो मोनबावबाय नै
Allah, project kita. Gambar horo sen me, ket. Ona huru bili kita ona video benak dah.